साबायखर बावबाय आरो नोंथाङा जि सोंलु आंनि साखाथियाव लाखिदों बेनि सायाव आं ओरैबायदि बुंनो लुबैयो बे बुहुमाव जुदि बर' हारिया मोनसे डिस्टिंक्ट सोद्रोम मोनसे बारग'सार मोनसे पावारफुल हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला बारग'लांनाय समफ्राव मैयासिम गावजों गावनि गेजेराव जि सानलायनाय हलायनायफ्राव गोरोन्थि थालांलायबाय मावनाय दांनायाव गोबां बिथिङावनो सुफुंख' हायै रोखोमनि खहा जानाय बायदि गोरोन्थि मावलांफ्रांबाय बेफोरखौ गासिबो जालदाब गारजोबनानै बर' हारिनि गेदेरथार आंगोथिनि थाखाय for the greater interest of the Bodo nation as a whole गोजाम खोथाफोरखौ जालदाब दोनथ'नानै बावजोबनानै जेसेबां बर' हारियाव आफादफोर दङ राजखान्थि हान्जाफोर दं सानलायनाय हलायनायाव जि मिसट्रास्ट गोरोन्थि सानफ्लांलायनाय भुल बुजिफ्लांलायनाय बेफोरखौ जालदाब दोनथ'नानै गारजोबनानै मोनसे सिंगल कमन प्लेटफर्मनि सिङाव थानानै खामानि मावनो थाखाय आङो खावलायो आरो आलादा हादोर बड'लेण्ड रायजोखौ गमामायैनो जोंबायदि थैथां बड'लेण्ड आलादा हादोरनि थाखाय सोमावसारै दिनै जोंनि बैसोआ 60 बोसोरनि बारा जाबाय जोंनि आथालनि समावनो बे आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि सोरजिना लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव गावनि हारिमु गावनि सोदोमस्रिखौ लाखिनानै बासायनानै रैखा खालामनानै हारि हिसाबै थांना थानो मस्थ' गोब्राब आरोखि गुबुन हादोरनि बाथ्राखौ आं बुंनो थांला दिनै जोंनि गोदो गोदायनि आसाम रायजोनिफ्रायनो गोबां हाजो हालायाव रायजो जाग्रा जोंनि ट्राइबेल बिदा फंबाय जेरै नागाफोर जेरै मिज'फोर गार'फोर खासिया जयन्तियाफोर अरुणाचल हादोरनि सानथ्र'हायै अरुणाचलिस ट्राइबेलफोर दं बिथांमोना मालाय 1960s 70s फ्रावनो आलादा हादोर मोननानै नागाफ्रा नागा जाथि हिसाबै मिज'फ्रा मिज' हारि हिसाबै गार' खासि जयन्तियाफ्रा गार' खासि जयन्तिया हारि हिसाबै अरुणाचल प्रदेशनि सानथ्र'हायै ट्राइब्सफ्रा गाव गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ लानानै हारि हिसाबै थांनानै थानो हागासिनो दं थिग बिदिनो सोनाब रायजोथिं थांब्ला 2000 मायथाइयाव बिहार रायजोखौ बुखावनानै झारखन्ड रायजो दानाय जाबाय जोंनि आदिबासि ट्राइबेल बिदा फंबायफ्रा गावसिनि राव हारिमुखौ लानानै संसार जानो हागासिनो दं छत्तीसगढ़नि ट्राइबेल बिदा फंबायफोर बिथांमोना आलादा हादोर लानानै रुजु रुमै रायजो जानो हागासिनो दं उत्तराखन्ड ओनसोल उत्तराखन्डनि मानसिफ्राबो जोंनि मंगलैत हारिनिनो जोलैनि मानसि गोबां बहाय दं आरोखि बिथांमोनाबो गावसिनि राव हारिमु सोदोमस्रिखौ लानानै थांना थागासिनो दं आरोखि उदांस्रिनि उनावसो गुजरात रायजोआबो जादों बे गुजरात हादोर जुदि जायामोनब्ला दिनै गुजराती हारिनि मानसिफ्रा गावसोरनि गुजराती राव हारिमु सोदोमस्रिखौ लानानै थांना थानांगौ गोब्राब जागौमोन थिग बिदिनो महाराष्ट्र माराठाफोर महाराष्ट्र हादोर जाखांनायनि उनावसो दिनै माराठी लेंगुवेज माराठी राव माराठी हारिमु माराठी आइडेन्टिटिखौ लानानै बिथांमोन थांगासिनो दं थिग बिदिनो पान्जाबनिफ्राय हारियानानि मानसिफ्रा गावनानै आलादा हादोर मोनखांनायनि उनाव हारियानबी कालचार हारियानबी आइडेन्टिटिखौ लानानै बिथांमोना थांगासिनो दं आरोखि थिग बिदिनो रिसेन्टलि 2014आव तेलेंगाना मुंनि गोदान रायजो जालांबाय
बै तेलेंगाना रायजोआवबो तेलुगु राव रायग्रा मानसिफ्रा गावसोरनि तेलुगु राव गावसोरनि तेलुगु कालचार तेलुगु आइडेन्टिटिखौ लानानै गोख्रों रोखोमै थांनानै थानो हागासिनो दं आरोखि दा जोंबो बर' हारिया गोदो गोदाय जुगनिफ्रायनो डिस्टिंक्ट सोद्रोम सिभिलाइज मोनसे हारिमोन गेजेर खन्द'आव नाना बाना जाहोननि थाखाय हादोर गोमालांजादों राव हारिमुनि अबस्था लोरबां जादोंमोन नाथाय बर' फिसाफोरनि नेशनेल स्पिरिट बे स्पिरिटनि जाहोनाव बड' लेंगुवेजआ 1963 आव प्राइमारि स्टेजाव सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि मोनदोंमोन बेनि 1968 निफ्राय सेकेन्डारि स्टेजाव इन्ट्रडिउस जानो हादोंमोन बेनि उनाव 1980s आव बड' एमआइएल मेजर इन्डियान लेंगुवेज हिसाबै कलेज इउनिभारसिटियाव इन्ट्रडिउस खालामजादोंमोन दिनै बड' एमआइएल हिसाबै इउनिभारसिटियाव मास्टार डिग्रिसिम अलरेडि गोबां बेच हान्जानि जोंनि फिसा फिसौफ्रा एमए पास जाबाय इभेन डिग्री कर्सआव मेजर कर्सबो इन्ट्रडिउस अलरेडि जाखांबाय गोबाङानो पिएइचडि मोनबाय आरो फैयै फैयै 2003 आव जेला बिएलटिजों भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट जानानै जे गोदान नैथि बड' एकर्ड सागान होनाय जादोंमोन बे नैथि बड' एकर्डनि मोनसे क्लज हिसाबै बड' लेंगुवेजखौ 8 सिडुलाव थिसननायनि कमिटमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया होदोंमोन आरो 2003 आवनो बड' लेंगुवेजआ भारतनि संबिजितखौ सोदांलायनानैब्लाबो 8 सिडुलाव दिनै हाबनो हाखांबाय आरोखि नाथाय बिराद दुखुनांथाव दिनै आसाम रायजोआव बड' लेंगुवेजआ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबैसो स्वीकृति होजाबाय वेरेस 8 सिडुलाव हाबनाय लेंगुवेजआ बे वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौमोन असमिया रावा जेरैहाय आसाम ब्रह्मपुत्र भैलीनि स्टेट अफिसियेल लेंगुवेज बेंगलि लेंगुवेजआ जेरै बराक भैलीयाव अफिसियेल लेंगुवेज थिग बिदिनो जोंनि बर' रावाबो आसाम रायजोआव स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौमोन नाथाय जोंनि माखासे लिडारफोरनि उइक पलिटिकेल डिसिसननि थाखाय गभर्नमेन्टजों थगायजानाय जादों आरोखि बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर खहा जानाय बे मोनसे बेखायनो आंनि हाम्बल आपिला बेनो रावखौबो आङो गाज्रि रावजों सोंखारिनो आं गोसो गैला आं लुबैला आरोखि बर' जातिनि अबस्थाया ओरैबायदि अलखद अबस्थायाव सफैबाय बे अलखद बे डेन्जारखौ जुदि बुजिनो हायाब्ला आरो बर' जातिया बे बुहुमनिफ्राय जोबनांगौआ इट इज ए मेटार अफ साम सेन्चुरिस जुलुम दंसै खिन्थु गोबाङानो बुङो बर' हारिया लाथिख'निफ्राय जुरिजेनदों आरो बे बर' हारिखौलाय बहा फोथैनो हाबावनो दाखालिसो आं रिसेन्टलि जानुवारिनि 22 तारिखआव सासे जोंनि बर' फिसा रायजो सभायाव एमपि देरहालांनाय मानसिखौ लोगो मोनदोंमोन आं क'क्राझार टाउनाव गोदान बाथौ मन्दिराव सिजौ बिफां गायनाय आरो बाथौ गायसंनायनि हाबाफारियाव बेयाव आं बिथांखौ एड्रेस खालामना बुंदोंमोन जे हारिनि अबस्था बिराद जुरुम जाबाय हारियाबो सेस खालामजानोसै जिखिनि बड'लेण्ड मोनखांबायमोन बेबो फोजोबस्रांजाजोबनोसै बेखायनो जों ज' खेबसे रायलायनांगौ ज' जाफिनलायनांगौ बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन बिथाङा बुंबाय बर' हारिखौ फोजोबनांगौआथ' गोरलै नङा आं बुंबाय नोंसो बुंदों आंसो सान्दों जोंखौ फोजोबनो हानाय नङा नाथाय जायफ्रा फोजोबनो नागिरदों बिसोरना मालाय कनस्पिरेसि थिउरिया बिसोरनि प्लेनिंआ फाइनेल थामथि गोदान बर' गोरोबथानि गेजेरजों दिनै जोंनि बड'लेण्डनि जि पावार एन्ड फांसन जि अट'नमि जि ट्रेन्सफार साबजेक्ट अलरेडि लांफिनजोबजाबायानो 6 सिडुल प्रभिजनखौ दिनै थेर बेथेर खालामनानै बेखौ नर्मेल डिस्ट्रिक्टआवसो लांनो नागिरगासिनो
फिसा फिसौ माखासे एग्जामपोल जों होनो हायो गोदो गोदाय 17 बोसोर बिटिसिनि चिफ हिसाबै हाग्रामा महिलारिया सालायलांबाय चिफनि स्टेटास CEMनि स्टेटासा आलादा दिनै बिटिसिनि चिफआ माबा CEMसो जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि स्टेटासा माबा CEO जाहैबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनो बहा थायो बियो नर्मेल डिस्ट्रिक्टआव थायो जेराव पन्सायत सिस्टेम थायो जिल्ला परिषद जेराव दङ जे जिल्लाफ्राव बे जिल्ला परिषदनि देरसिन अफिसारखौसो CEO होनो बे DC ADCनि गाहाय रेंकआव मानसिखौसो होयो सोरबा HS पास जानायफोरखौसो होलाबायो बे बिटिसिनि CEOआ बे दिसपुराव थांनानै आसामनि चिफ सेक्रेटारिफोरजों एडिशनेल चिफ सेक्रेटारिफोरजों प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरनि खाथियाव मा फात्ता मोनहैगोन बियो जिहेतु बे जुनियर रेंकनिसो जाहैनोसै जाहैखाबायब्ला बिराद दुखुनांथाव आरोखि माने बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट आरो बेखौ सालायग्रा जे सेल्फ रुल जे गभर्नमेन्ट मेसिनारि दंमोन जायखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बुङो बिनि स्टेटास बिनि डिगनिटिया दिनै फ्राय फाहाय जाबाय आरो गुसुङै बुंनो थाङोब्ला सिगाङाव WPD डिपार्टमेन्ट दंमोन बे WPD डिपार्टमेन्टआनो बिटिसिनि मनिटरिं खामानिखौ मावोमोन नाथाय मा जाहैबाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबनो थाखायनो आथिखालनि आसाम गभर्नमेन्टआ मा खालामबावबाय आनवान्टेड नाङागारागा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मोनसे खुलिबाय आरो बेनि गासै 10टा पावार एन्ड फांसन होबावबाय ब्रड बेस्ड मेन्डेट होबावबाय अब्ला बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ माखौ सालायगोन जोंनि इलेक्टेड बिटिसि गभर्नमेन्ट बा एसेम्ब्लिया माखौ सालायगोन सेस जोब्बाय बिराद दुखुनांथाव आरोखि बेखायनो आं खावलायनो लुबैदों जे बिटिसि कनसेप्टखौनो फोजोबनो नागिरनायाथ' फाइनाल प्रुफ जाबाय दा फोरमायनायखौनो आं खालाम गैला एभेलेबल दंसै आरोखि बड'लेण्ड एरियानि थाखाय जोंहा 3079 गामि मोनखाबायमोन 95 गामि मोनदेरबावनांगौमोनसो नाथाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिमोननि गभर्नमेन्टआबो बे 95 गामिखौ आदाय खालामनानै लानो हानाय जायाखिसै बेनि उल्थायै थामथि गोदान बर' गोरोबथानि गेजेरजों बेनि जाहोनाव मा जानो थांगासिनो दं बिटिएडिनि बाउन्डारिया खोलाहा थानाय जेसेबां नन ट्राइबेल गामिफोर दं बेखौ दानख'फिनजोबनायनि थांखिजोंसो मोनसे बाउन्डारि कमिसन अलरेडि दाखांबाय आरोखि जायनि थाखाय उफाय गैयैयाव बिटिएडिनि पावार एन्ड फांसन बिटिएडिनि बाउन्डारिखौ बासायनो थाखाय रैखा खालामनो थाखाय जों गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे PIL केस होनो गोनां जादों दा जों जथेस्थ' आसाबादि जोंहा फोथायनाय दङ अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ जोंनो डेफिनेटलि जों लुबैनाय बायदि जास्टिस होगोन नै दाखालि 26 जानुवारियावसो गोदान मोनसे डेभेलपमेन्टनि खौरां जों नुदोंलाय आसामनि आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व बुंदों जे सनितपुर जिल्लानि आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय टटेल रेभिनिउ भिलेज प्लास फरेस्ट भिलेजखौ सरजाबनानै टटेल 60 गं गोदान गामिखौ लायनो बिटिआरआव सोसिगोन होनना बुंदों बोरै सोनो नागिरदों माबोरै हाबगोन आं मिथियालै खिन्थु बे बेसेबां प्रेक्टिकेबल साननो गोनां आरोखि आरो मोनसे क्राइटेरियानि खोथा बुंबावदों जाय रेभिनिउ भिलेजफ्राव बर'नि पपुलेसना 80निफ्राय 100% थागोन बा दङ बेबायदि गामिखौसो सोनो नागिरदों होनना बुंदों आं सोमोनांदों बबे गामियाव बर'नि पपुलेसना 100% 80% थागोन दालाय आथिखालनि सिटुएसनाव आसामाव बे सिटुएसना अत गोरलै नङा आरोखि मोनसे रेभिनिउ भिलेजाव गोबां भारा थायो 10 खान 15 खान 20 खान पार्टिकुलार भारानि खोथा बुंदोंबा बे आलादा खोथा
किन्तु रेभिनिउ भिलेज बुङोब्ला बे जाबाय माने मिक्स पपुलेशननि गामि जायो एडमिक्सार जायो बिनि पपुलेशन थाखि आरो 100-150 खान गामि बा जायगा फार्स्टनि सानजाहा 100-150 खान 150 किल'मिटारसो गोजान जायगाखौ 100 हरनानै सोनो नागिरदों बोरै सम्भब जागोन बे 6 दिन आन्दाराव बे कनसेप्टआथ' खुनुदिन माने एप्लिकेबल नङा आरो बे 60 खान गामिजों गोदान सोनो नागिरदों बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव हाबगोन बे दा बे उदालगुरि जिल्लाजों हाबफैगोन ना आलादा मोनसे डिस्ट्रिक्ट बहाय दागोन ओमफ्राय हेंगिं ब्रिज होनांसिगोनब्ला उदालगुरि जिल्लानिफ्राय ओजोंहाय गहपुराव सौहैनांगौब्ला फ्लाइअभार होनांसिगोनब्ला बहा दं बिदि कनसेप्टआ आथिखालनि मुगायाव गोदो कलनियेल एराव सम्भब जादोंमोन जेरै माहे कारिकल दमन एन्ड दिउफ्रा गुबुन गुबुन जायगायाव किन्तु एडमिनिस्ट्रेसना एखे जायो बिदिबा थाङै थुङै जोंनि बे बिटिएडि जि कनसेप्ट बे कनसेप्टखौबो सेटेलाइट कनसेप्टनि अट'नमियावसो लांनो नागिरनाया एक्सप'ज जादों आरोखि आरो मोनसे सोमोनांथाव जे थांनाय 2022 नि 27 डिसेम्बराव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सिनि सिमाफोरखौ डेलिमिटेसन खालामनो थाखाय मोनसे नटिफिकेसन होबाय आरोखि बे नटिफिकेसन रोखायै फंसे बाथ्रा बुंदों जे 2023 नि गोदान बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ खुनु गोदान सिभिल साब डिभिजन खुनु गोदान डिस्ट्रिक्ट दानो मोना खुनु गोदान रेभिनिउ भिलेज क्रिएट खालामनो हाया होनदों व्हेरास चिफ मिनिस्टार बुंबाय 26 जानुवारियाव 1 जानुवारिनि उनाव अब्ला बे इलेक्शन कमिशननि जि नटिफिकेसन जि अर्डार बेखौ भायलेट खालामनाय जागोन जायाखै होनबा जागोनफा इलेक्शन कमिशना जाहोनाय नङाना साननो गोनां बाथ्रा बेफोर आरोखि गोबां मानसिया बुंनो नागिरो जोंनि सायाव ब्लेम होनो नागिरो बे सानसुमा खुंगुरमोना फार्स्टनै दैमानि सानजाहा बड'लेण्डनि सिमाखौ बारायजानो लुबैया होनना बुङो हयथ' डेम लाइ बियो बेथ' प्रपागेन्डासो पलिटिकेल प्रपागेन्डा बे जगायनोथ' बे इट इज कन्डेमनेबल मुगैथावथ' खोथा बियो सानसुमा खुंगुर बायदि मानसि संकस सदियासिम थैथां दाबो जुजिगासिनो दं जेब्ला बाउन्डारि कमिशननो चेयारमेन सिगांनि चेयारमेन पिबि भारमानो जों मेम्बार नाम होयो बेयाव संकस सदियानि गामिनि लिस्टजों होदों होमबा जोंखौ जोंनि स्टडि जोंनि स्टेन्ड जोंनि जिथु स्टेटमेन्ट जोंनि लकाल स्टेन्डनि जोंनि डिसिसन बेनि एगेन्स्टै सोर खोथा बुंनो हाग्रा मानसि दंलाय दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जाहाथे मथलबि पलिटिसियानफोरजों जोंनि बर' बिदा फंबायफोर जाहाथे थगायजाया मिसलिड खालामजाया आरोखि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडार्सफोरखौ आं खावलायनो लुबैदों जायफ्रा पलिटिक्स गेलेग्रा गेलेथों इउ शुड बि फ्रि फ्रम पलिटिक्स एबसुनि जि फिल'सफि एबसुनि जि इडिय'लजि बेखौ गोथाङै थोंगोरै दोननानै इउ प्रसिड फार्दार आवगायलां खिन्थु माखासे मथलबि पलिटिसियानफोरनि पलिटिकेल कनस्पिरिनि फानदौलिङाव नाङोब्ला एबसुनि अबस्था मा जागोन बर' हारिनि अबस्था मा जागोन बेखायनो आंनि हाम्बल आपिला बे एबसुनि लिडारशिपनिसिमबो जे पलिटिक्सनिफ्राय फ्रि जा एबसुनि जि एन्टिटि एबसुनि जि फिल'सफि एबसुनि जि इडिय'लजि बे इडिय'लजिजों खार बेजों खामानि माव सारनि खुगानिफ्राय दा आबसुनि बाथ्रा ओंखारबाय थादों आबसुनि दैदेनगिरिफोरनि बाथ्रा ओंखारबाय थादों दिनैनि दिनाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा पलिटिक्सनि बा दैदेनगिरिफोरनि उन खारफाबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों जिखुनु मिथिं दावथिङावनो होन जायखिजाया मिथिं दावथिङावनो दिनैहाय दिपेन बर'आनो होन गुबुन गुबुन आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैहाय आबसुजों थाबोबाय थानायखौ नुनो मोनदों बेवहाय सारा मा बुंनो बेखौथ' आंनि रावजों बुंनांगौनि गोनांथियानो गैया गावसोरनि जि मुभमेन्ट हान्था मेला सोलिनाय गावसोरनि जिथु आखल आखु जि बिहेभियार बेनोथ' दिन्थिगासिनो दं नोंथाङा जेखौ सोंदों आंनाव
बेनो रोखा रोखा नुजागासिनो दं। आंनि रावजों बुंनांगौनि गोनांथियानो गैया आरोखि।